Bisina naयनो फैदों नै बक्स बिसना मोजांखौनो पसन्द जानायखौनो नुवाखै आं नांथ्राहाय आंनो इखौ बिराद लेथ्रा जाखागोन ओमफ्राय बेरलाबजोबगोन इयो लेदारनिसो सायाव बक्सआनो गैयाना नायनो हेगार बेखौ मोजां नुदों एसे मोजां नुदों नायलाय आंखौ मोजां नुदों So guys, नै मोनब्रै मोनबा दखान नायनायनि उनाव एबार पुरा गुदामावनो फैबाय आरोना बेलेग मोनसे गुदामाव नै दा बानायबाय दं आरो बेनिफ्राय मोनसे सायख'नोसै अबेयो मोजां अबेयो गाज्रि दा नायगासिनो पुरा गुदामावनो फैनानै बासिनोसै दा नायदो बानायजेननाय गोजा आरो कालार होआखै आरोना इफोरखौ फिनिशिं दंबावो बे गुदामनिबो श'रुम दं आरोना बे श'रुमावबो नायना फैखांबाय आं पसन्द जायासै ओरैनोथ' मोनब्रै मोनबा दखान नायना फैबाय आं पसन्द जायासै बेवहाय सिगुन काटनि बानायो होननायखायसो आं फैदों बेवहाय नायनो थाखाय बेवहाय अनलि बिसिनाल' मोना बा बक्स फालेंल' मोना गासिबो मोनो जेरै ड्रेसिं आयना सफा ओमफ्राय मा होनो बियो डाइनिं टेबोल बेफोरखौबो मोनो आरो नों मा अर्डार होनो गोसो बेखौनो मोनजोबगोन आरो बिसोरो बानायना हरगोन बेवहाय माने माखासे नै जाखानायबो दंमोन आरो बेफोरखौबो नायगासिनो आङो खिन्थु इमानखिनि आङो मोजां नुवाखै आरोना ओंखायनो आङो अबेखौ लानो अबेखौ लाया जागासिनो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो सेट करेगा शाइनिंग ज्यादा रहेगा 2000 years later. हेलो गाइस खुलुमबाय बिराद गोबावनि उनाव दिनै ब्लग लाना फैबाय आङो बे भिडिअखौनो बानायगौमोन आरो अकल संनाय खावनायनिल' लागासिनोमोन दिनै एसे सानबाय आङो न'नि एसे फिसा ब्लग लाना फैनो होननानै दिनैहाय माने जोंहा बिसिना गोदान लाबोनो नागिरदों आरो नैबे जों जिहेतु लहानि स्टिलनि मा होनो बिसिनायाव उन्दुबाय दंमोन बे स्टिलनि बिसिनाखौ आउट खालामनानै जोंहा दिवान लाबोनो नागिरदों आरो नोंथांमोननो सिगांनो खोन्थाखादों भिडिअखौ स' गाइस बेनोमोन जोंना स्टिलनि बिसिनाया नैबेथ' जोंहानि मालिक लाहानिखा मा होनो बिसा जायगा गैया होननानै बेवहायनो दोनदों आरो जोंहा बोखारनोबो होआखै आरो डिस्टार्बबो जाखायाखै नालाय ओमफ्रायो बेखौ मा होनो बियो बिसाना बेवहाय थासिगोन जोंहा बेखौ बोखारसिगोन बे बिसिनाखौ दिनैनिफ्राय बाय बाय जोंहा दिवानखौ एक्सुवेलि मास मोनसेयानो जाबाय बानायनो होनाया माने आङो बानायखानायखौ बारा मोजां नाङाखै आरोना डिजाइनफोरखौ नायदोंमोन आङो नोंथांमोना नुखादों जानांगौ भिडिअआव ओमफ्रायो माने आङो मोजां नुवाखै नालाय बिसोरो एसे बानायनानै माने डिजाइन दानना दोननाय दंमोन आरो बेखौ मोजां नांबाय आरो बेखौ मोजां नांनायखाय आङो बेखौ बानायनो होबाय आरो कालार बार्निस बिदि खालामनो दंमोन आरो बेखायनो एसे गोबावबो लाबाय माने जोंहा एसे क्वार्टारावबो थांनायनि खोथामोन नालाय ओंखायनो लाबोआखैमोन आरो ओमफ्राय जोंना दा क्वार्टारा जाथ'वाखै माने बिराद माबा माबि खालामनांगौ आरो ना क्वार्टारा ओंखायनो थांथ'ला नेक्स्ट इयारफोरसो थांनाय जासिगोन ओंखायनो लाबोबाय आरो बिसिनाखौ बे रुमावनो लाबोना दोनफैनोसै आरो एसे गोबावथ' दखानाव मानो दोनबाय थानो होननानै बेयावनो लाना फैबाय आरो दिनै फाइनेलि दिवाना सफैबाय बक्स फालें आरो मालाय बक्स फालेंखौनो दिवान होनो आरो हजोंहायनिफ्राय लाना फैगासिनो आरो गारिया दा सफैथ'वाखै दा सफैबा खोन्थागोन जों बिसिनाखौ सिफायनो नागिरबाय नैबेखौ बेवहाय दोनफैजोब्बाय आरो बेयो जोंनि ओरैनो माने बिराद गरम जानाय समाव बेयाव उन्दुदोंमोन आरो नैनिफ्राय बारा खोलो फैयोमोन नालाय ओंखाम जाग्रायावनो इयाव डाइनिं इयाव बिसिना होबाय ओमफ्राय नै आयौ मेट्रेसा समानसो जादों नामा इसानजो एसेल' नांगौ ना आयौ नै ग्रोबानो बाट नै इसिनिल' नांसिगौ नै इसिनि
जोंहा मेट्रेसबो गैया बेखौनो होनानै उन्दुथ'नांगोन ने बिसना सिफायबाय जोंहा नै मायाव उन्दुबावगोन जोंलाय बे खावनि नामा इयो प्लाइबर्डआ बिसना गोदान सफैसै बिसना गोदान मा बुस्थु मा नट सोनो नै नटखौबो आइसक्रिम टेमायावसो दोनबावनोसै गोमायैनि हाथ दाल' जागोन ना जाया ओइ गोलाव गोलावासो जागोन ना जाया जागोन खोमा ना नै जादों गोलावाबो नै सिफाय जाजोब्बाय बिसनाया बेखौ बै बैसां सिङाव सोहैजोब्बाय नै आरामनो टेप लगायजोब्बाय इयावबो फोरसा फोरसि जाला आरो खै बोसोर जाखो होन्दोंमोन बे बिसनाया 7 बोसोर जाबायमोननो बे बिसनाया आयौ डेन्जार हेभिखाना बुस्थुआ खै हाजार लायामोन हा 11,000 बेनो 11,000 लाबाय रां एसे एनार्जि लोंना लानि आं लास्सि लोंना लानि नै लास्सि आं इदि फ्रिजआव मायबा नङाबा मायबा मोनसे लाबोना दोनफैनानै मोनजानांगौ माने होमबासो मोजां नाङो गोसोखौ डेन्जार गोथाव जायो लास्सिया नै आंना लास्सिया एसे लोंनोसै एनार्जि मोननायनि लोंनो डेन्जार गोथावखा नायलाय बिसिना मोनसेल'बा जि गिदिर नुखायो बिराद गिदिरखा आरोना बेयो रुम मोननै बानायजागोन इयो बानायबा ना रुम मोननै जागोन ना इयो सरजा गिदिरखा गाइस नै फाइनालि सफैबाय हाबबोबाय सफैथारबाय गेटखौनो खेवाखै माबायदि जाखोथाय नुवाखैनो बानायनो होनायनिफ्राय फाइनालि सफैबाय आंना दिवाना दाना सिङाव थिखोबोनोसो खस्थ' जासिगोन बख'गासिनो मा बाहेरायाव थांबाय थानो होनलाय रेजें मा खादिलाय बेलेगसो खोमाहायो एक मिनिट ओइ गिरि যাব नालागे र दे नांख्लागोन दे बे मानि बक्सनि फ्रेमा रेजें नामा
Ơi nên nó mang home itu. Bro. Ini bile. Bayi ini dia. Bayi bile. Shortcut rasta tu biar segitu. जा गिलिर खानो इयो तो उठाबले ओइ याव थिखोनांगौ हल आरो बेसिना लाबोबाय नै जानो गोजौसिन जाबाय आरो एसे इसाना एसे दाब्ला सेम मोननै बावसो नामा मोनसे रुमावनो थैखागोनसो सौफैबाय आंना बेनो जाहैबाय बिसिनाया आयु ड्रयाराबो नै थल्ल' गखायो थैगोनसो इयाव आं हंला दोनबाय सेमानो एसे डिजाइनालाय जि खस्थ'खाहाय So guys, जोंना बक्स फालेंआ फाइनली फिनिशिं कमप्लीट मिस्ट्रिफ्रा थांबाय आरो बेखौ मोजां खालामनानै दोलांजोबनानै नै दा आङो बक्सफोरखौ खेवनानै खोन्थागोन र' नै मिस्टारा बरियानो सिबगासिनो बेखौ माने न'आव फैनानैसो नैबे बक्सखौ खालामफैदों आरो नङाबाथाय मिलायानो नाखायनो जोंना एसे अर्डार होनाय बायदि जादों नालाय आंनि हौवाया सिबगासिनो जि दंफां गुन्द्रा जाजोब्बाय ने ओइ डार्लिं गन्थं हाबदो एसे माबा लिरनांसिगोन नङाबा उन्दुजानाय नङा टा मारै नुखो गाइस जोंहानि बिसिनाखौ खोन्थादो बरियाना बे मोजां ना बै मोजां खोन्थादो ये सिम्पल डिजाइन जोंहाना एसे दार जाना एसे डिजाइन दं आरो जोंना एसे मर्डान जाबाय आरो 2023 नि नालाय ओमफ्राय आङो सिंनि बक्सफोरखौ खोन्थानोसै आङो खेवनानै बेयो ओरैजाय ड्रयार दं नालाय जोंहा बेखौ एकदम डाइरेक्ट गोलाव खालामबाय आरो ओमफ्राय एखैजायथ' नै ओरैजाय बख'जाया नालाय साइडखै ओंखायनो इदि खालामबाय आरो नैयाव मोनसे एखै खेवजाग्रा कप जाबाय आरो जेरै इदि नै बेखौ माबायासै कालार होआसै आरोना बेखौ इदि जाबाय ओमफ्राय एखैजाय एखेसो आरो ओमफ्राय नै गेजेरना इदिनो थाबाय आरो नै बेखिनिया अकल बे मोननैखौल' खेवजासिगोन आरो ओमफ्राय नै बेबो बिदिनो बेमा जाबाय नै बेमा जानाय थांलायो ओमफ्राय नै बियो बिदिनो लाम्बा जाबाय आरो बेखौबो गेजेराव ओरै माबा खालामनो हाबा मोजां जागौमोन ना ओरैसो थिखोनांसिगोन आरो गिदिरथार समान जायासै नामा ओमफ्राय नैयो एखैद्रया आयौ इयो मा जाखो ये आंनि पार्सेलनि माने मेन्ट्रानि इयो मोनसे इयाव मोनसे ओमफ्राय नै हेड बक्सनाथ' नै हेडना बिदिना इयाव मोनसे ड्रयार ओइयाव मोनसे ड्रयार ओमफ्राय इखौथ' खोन्थादों नै इयाव मोनसे सिङाव इयाव कम्बल गान्दु सान्दु सोना दोननो मोजां जाबाय आरोना जेनेबा
जाबाय नै इयो डाइरेक्ट नैयाव सुम्बुक दं सुम्बुक हेन्डेल होआसै जोंहा इयाव हेन्डेल होबा होनो हायोमोन खिन्थु डिस्टार्ब जागोन ना ओंखायनो होआसै नै बेवहायनो हमनानै खेवनो हाखायो नैयाव ओरै खेवनाय जाखाबाय बरिया बेनो आंना बिसिनाया हेडनि लुकआ इदि आरो इस्टोरा गाखोनोसै आंना बिसिनाया उन्दुनोसै So guys, आंनि बिसिनाखौ माने बक्स फालेंखौ बोरै नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां नुदोंना नुवाखै आंथ' मोजां नुदों आंनि पसन्द नालाय इन्दार थेवबो नोंथांमोनाबो खोन्थाहरदो माबायदि नुदों ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय